गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबी रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं, दुलाराय आसाम नाङैनो आसामनि सोलोंथाइ बिथिंनि सायाव गोख्रों खुद्रिसारदों। 6 थाखोआव सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि बिजोंनि रावाव फोरोंनो जाबसिनना होनायनि थाखाय गोसोम बेज गाननानै खुद्रिसारदों। थिग बिब्दिनो तामुलपुराव आसामनि सोलोंथाइ बिथिंखौ लानानै गोख्रों खुद्रिसारदों। तामुलपुर जिल्ला एबसु आरो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव गोजौसिन फरायसालिनि फरायसा आरो फोरोंगिरि जथायै 6 थाखोआव सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि बिजोङाव फोरोंनो जाबसिननानै होनायनि थाखाय गोसोम बेज गाननानै खुद्रिसारदों। सोलोंथाइ बिथिङाव खुंथायनि गिख्रंथाव थिरांथाखौ लानानै बिमा रावारि बिजोंनि फरायसाफोरनि इयुनखौ लानानै गिखांनाय सोमजिनायखौ नुनो मोन्दों। बे बिमा रावारि बिजोंखौ फोजोबस्रांनो नागिरनायखौ लानानै एबसु आरो बर' थुनलाइ आफादा आसाम नाङैनो खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लानाय नुनो मोन्दों। भारतनि संबिजिराव थानाय खान्थिखौ जोगारनानै सानखान्थि आरो बिगियान आयदायाव इंराजि बिजोंनि बिजाबखौ नारसिननानै होनो नागिरनायखौ लानानै तामुलपुर जिल्ला एबसु आरो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादाबो तामुलपुर गोजौसिन फरायसालिनि गोरायुं, फोरोंगिरि आरो गासै फरायसाफोरखौ लानानै गोसोम बेज गाननानै खुद्रिसारनाय हाबाफारि लायो। बे खुद्रिसारनाय हाबाफारियाव बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि बानेश्वर नार्जारिया बिटिआर खुंथायनि सोलोंथाइ बिफानाव थानाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा आरो बिटिआरनिफ्राय देरहालांनो हानाय गासै एमएलएफोरखौ बर' बिजोंनि थाखो 6आव इंराजि राव बिजोंनि बिजाब जाबसिननानै होनो नागिरनायनि सायाव एसेम्ब्लियाव बाथ्रा बुंनो थाखाय खावलायो। बेराफारसेथिं बर' बिजोङाव नांगौ बायदियै थोजासे बिजाब गैया आरो नांगौ बायदियै फोरोंगिरि गैया। बेनिखायनो बैफोरनि सायावबो बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनायनि सायाव गोख्रों खामानि मावनायखौ मिजिंथियो। तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि कनिन्द्र नार्जारियाबो बिटिआर खुंथाया बेनि सायाव जेबो राहा लायैखौ खुद्रिसारनाय दिन्थियो। बिटिआर गोरोबथाखौ थाबैनो मावफुंनांगौनि थाखाय मैया बिटिआर सरकारा रायजो सरकारजों सावरायदों। दिनैसिम 3 बोसोर बारलांब्लाबो बिटिआर गोरोबथानि दफाफोरा 50% मावफुंजायाखै, जायखौ लानानै बिटिआरखौ दैदेननाय प्रमद बर'नि इउपिपिएल सरकाराबो उसुखुथु। मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथाखौ खालामनाय गासै सागानगिरिफोराबो दिनै गोबांथार गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय रायजो सरकार आरो मिरु सरकारजों सावरायबाय थादोंब्लाबो दिनैसिम आबुङै जाफुंसारनायखौ नुनो मोनाखै। बेखौनो बिटिआर गोरोबथानि माखासे गोनांथार दफाफोरखौ गोख्रैयै मावफुंनांगौनि थाखाय आरो बिटिआर हालामाव आबुङै जौगाखांनाय लाबोनांगौनि थाखाय फिन खेबसेबाव बिटिआर सरकारनि माखासे हान्जाया रायजो सरकारजों सावरायलायदों। मैया रायजोनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि मावख'आव बै गोनांथार आयदाफोरखौ लानानै सावरायलायनाय जायो। सावरायलायनायावनो रायजो सरकारनिफ्राय गिबि मन्थ्रि बिथांजों लोगोसे सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु, मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म आरो मन्थ्रि जगेन महन बिथाङा बाहागो लायो। लोगोसे बिटिआर सरकारनिफ्राय गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे जर'खायै बाहागो लायो इएम रन्जित बसुमतारी, इएम गौतम दास आरो बिटिआर आरो आसाम सरकारनि माखासे मावफारियाफोरा बाहागो लायो। जोबथेसालिनिफ्राय माब्ला उदां जागोन बारग' एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरा बिटिआर गोजोन गोरोबथाया 3 बोसोर आबुं बारलांब्लाबो जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बारग' एनडिएफबिफोरनि एनआइए कर्टनि बिसाराव थानाय सा 50निबो बांसिन बारग' एनडिएफबिफोरखौ बिटिआर सरकार आरो माहारियारि आफादफोरा खौरां लायाखै। बे बाथ्राखौ बुंदों गुवाहाटी एनआइए कर्टनि गागि उकिल कंकन कलिता बिथाङा फोरमायो दि बर'नि माहारियारि आफादफोरजों लोगोसे बिटिआर सरकारा बारग' एनडिएफबिफोरनि एनआइए केसनि सायाव सरकारजों सावरायोब्लानो थाबैनो बारग' एनडिएफबिफोरा उदां अख्राङाव फैनो हागोन होननानै एनआइए कर्टनि गागि उकिल कंकन कलिता बिथाङा बुङो। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि बिटिआर सरकार आरो बर'नि माहारियारि आफादफोरा बैफोरनि सायाव जेबो खौरां लायाखै। बिटिआर खुंथाया फैगौ 12 जुनआव मुंख्लं सान फालिनो बिथोन होदों। बिटिआर खुंथाया मुंख्लं सुजित नार्जारिनि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै 12 जुन खालि बिटिआर ओनसोलाव मुंख्लं सान फालिनो बिथोन होदों। बे खेबाव बिपिएफआ फरायसाफोरखौ लानानै राजखान्थि गेलेनो सानदों नामा? बेयो मोनसे सोंथि। थारैनो फरायसाफोरखौ बिपिएफ दोलोआ बबे लामाजों लांनो नागिरदों? आलासि महरै हांख्रायहरना जयेन जाहोनायानो बिपिएफनि गुबै आखुथाय नामा? सासे फरायसानि जिउजों माबायदि गेलेखो बिपिएफ दोलोआ? थांनाय सानखालि अदालगुरियाव बिपिएफ दोलोआ मोनसे जयनिं हाबाफारि लादोंमोन आरो बे हाबाफारियाव आलासि महरै हांख्रायहरनानै
कलागुरु बिष्णु प्रसाद राभा कलेजनि GS रुबुल बसुमतारीखौबो BPF दोलोआव जयेन जाहोनायखौ नुनो मोन्दोंमोन। नाथाय बेफोर गासैबो फाव फान्दायनाय बायदिसो होनना खोथाया सोराङाव फैदों। बे बाथ्राखौ बुंदों GS रुबुल बसुमतारीया। GS रुबुल बसुमतारीया फोरमायनाय बायदिब्ला बिथाङा बे हाबाफारिखौ BPFनि जयनिं हाबाफारि होननानै मिथियामोन। कलेजनि गोदान GS खाय बरायनो लिंहरनायावसो थांदोंमोन होननानै मिथिहोदों GS रुबुल बसुमतारीया। बेजों लोगोसेनो फरायबाय थानाय समाव बबेबा मोनसे राजखान्थि हान्जाजों आगान होफाना गावनि जिउखौ फोजोबस्रांनो साना होननानै बुंथिबावो GS रुबुल बसुमतारीया। फैगौ 15 आरो 16 जुलाइआव साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानायनि गेजेरजों क'क्राझार जिल्लानि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव बड'लेण्ड गट टेलेन्ट रियेलिटि श'नि सिजन 2 नि ग्रेन्ड फिनालेखौ खुंफुंगोन। बे बाराव बादायलायनायनि सायख'नायखौ बिजिरगिरिजों लोगोसे बादायलायनायखौ सायख'नायनि बिबानखौ रायजो राजानि सायावबो हगारनाय जागोन आरो बेखौ भट सिस्टेम खालामनाय जागोन। रायजो राजाया जायखौ मोजां मोनो बेनो अनलाइननि गेजेरजों भट हरनानै देरहासार खालामहरनो हागोन। देरहासार जानो हानाय बिजाथिनो बान्था महरै 1.5 लाख आरो लोगोसे ट्रफी होनाय जागोन होननानै मिथिहोदों। लोगोसे टप 50 नि थाखाय अनथोब बान्था होनायबो जागोन। बेखौ फैगौ समाव मिथिहोनाय जागोन। रायजो राजाफोरा bodoland.talent.com वेबसाइटनि गेजेरजों बादायलायनायखौ नायनानै भट हरनो हागोन। बेफोर बाथ्राखौ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों रङिया जिल्ला बड'लेण्ड गट टेलेन्ट बानजाय आफादनि आफादगिरि नबजित बर' आरो मिरु बड'लेण्ड गट टेलेन्ट रियेलिटि श'नि दिथागिरि हरकेशर बर'आ। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।